everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ फिन खेबसे हरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर जोङो शपिं खालामनो फैदों आरो लोगोफोर जमानो। ओमफ्राय नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामनो सानदों। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। बिदिनो ड्रेस लायनो थांदों जोङो, दख'ना माबा माबि बायबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय बायनायफोरखौ आं बारा देखायबाय थायासै, मानो होनोब्ला बिराद गरममोन नालाय, बेनिखायनो बारा भिडिअ लायाखै आङो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। मलाव हाबदोंलै सेन्देल नायनो। नै आं एसेयाव थाबाबो एसे गैया इयाव गैया इयाव आं एसेखौनो नुबाय थादों। मा गोलोमदै नुबाय थादों। Bag naga na sir bag. Mobile ba? Mobile sini ba? Pesa ko sila ro. Mako. Libe. लाबाय सेन्देल लाबाय, बेग लाबाय, गस्ला लाबाय। ओमफ्राय दा थांलायनोसै बाजाराव। बिराद सान्दुं गोसा साथालालायबाय आं नै। ओमफ्राय बाजार खालामखांनानै जोंहा दा बेंकआव थांनायदो। बेंकआव मोनसे खामानि दङ। मेंबायनो इसोरो थांनो बालायबाय आं। इमान मोजां बार नांदो आयु। थांगासिनो थाबाय थाबाय ससेल'सो, बारा गोजान नङा। ओमफ्राय नै बिबारा एसे मोजां बारखादो, पिंक कालार एसे मोजां ओंखारदो। जि साफा ओंखारदो सान्दुंदो। सान्दुङा गोसाथार। बिबारा जि मोजां बारदो। शपिं खालामनि हायाव गोलैजोब्बाय। खन मखारै हायाव गोलैलायलांबाय जोंना सेन्देला। मोनफैबाय बेंकआव। ओमफ्राय दा हाबनानै खामानिखौ मावना लानोसै जल्दि जल्दिनो लोगोफोर। नोंनि बिराद सान्दुंबो गोसा गरमथार। जाबाय आंना खामानिया। ओमफ्राय दा थाबायलांनांसिगोन आथिं थिफुजासे। आयै बेदर संदों खोमा, मोदोम फायसिदो बारदो, जि बार खोलो खोलो बारदो। गासै बिबार मोजां मोजां दंमारो नै। दिनै जोंना मोनागोनदांलै शपिं खालामनाया। ओंखाम ओंख्रि सुबाय? जोंहाथ' आलासि दंबावोसो। नैबे लेहाव सारलायनि न'। ए लेहाव सारलायनि न'मोननो बियो।
ओमफ्राय नैबे आरो सन्देश सारलाङानि न' नैबे आरो जोंनि तामुलपुर एरियानि MLA मोन बिथांमोना पुलिसजों एरेस्ट खालामजाबा गैला आङो सारनि न'खौ खिथिनानै आं सार होनखादोंना आंखौ एरेस्ट खालामनाङा दे सार आं नोंसानि न'खौसो खिथिदो सोरबाफोर मिथियाबा सिनाय आलासिफोर सोरबा मबा सोरबा आलासिफोरा गोमानानै दङमोनब्लाबो बिसोरो फैफिननो हानायनि आङो न'खौ खिथिना होबाय आरो मोजाङैनो नै बे क'क्राझारनि बोरै फैबानो मोनो सेन्देल नायनोसै जोंहा बेयाव सेन्देल नायग्रा मोनाखै जोङो सिखुबाय आङो सेन्देल नायग्रा मोनाखै जोङो सेन्देल नायलायनोसै नैबेयाव वा नैबेथ' डेन्जारखा आयु नैनिखौ आं गोमोखौ मोजां सुबाय नि हेबनायखौ मोजां सुदां आयु सिगांनिया गोलावद्रायलै समायनाय मोनाखै आं गोलावद्राय सिगांना नैबे सेन्देलखौनो मोनला फसायनाय बायदि बिबो मोजां मोनाखैनो ओमफ्राय आंबो मोजां नुवासै सेन्देलखौनो थांसै दा बेलेगाव नायहैलायनि आंहासो लानो नागिरबाय नाव पालिस लाबाय ओमफ्राय लिपस्टिक लाबाय बिराद माबा माबि लाबाय जों नै बिथांनि दखानाव बिराद मोजां मोजां माल लाबोयो नै ला सोरबाफोर फायनो हागोन लांफायनोबा बिराद मोजां मोजां दामि दामि क्रिम दोङो दे थांसै दे मालाबा फायगोन जोङो गल्डेन नुदों नोंनिखौ बरिया नुदों ससमा नायदो नै मोखां दे फिसा नुदों ना गोदोर नुदों आंनिदो ससमाखौ बिराद गरम थानो हाला न'आव दाउ मोनैयाखै जों गैला ओमफ्राय आइसक्रिम जानोसै आं जानायमोन नागिरदों mình bầu việt sơn nhỉ दासो न'आव थांबाय थादों जोंनिया सारिथा जाबाय ओमफ्राय दासो हाथाय जादों न'आव थांसै बेखौ हाथायानो जोबलायलाङो जोंना वाव जि मोजां बार नांदो जोंनि हाथाय जानायफ्रा नै बे जाबाय खुन्दुं आंनिया नै बेगाव दंजोबो गथायबो बिसोरना नै लांगा दखना माबा माबि दंसोयो
बिराद माखासे बायना लाबोखाबाय जोङो थांनानै बेगाव भर्ति बेगानो गोलोर थिखांनो हाला नै जुइसबो बायनो बियो ओमफ्राय दासो न'आव थांसै जोङो 4:30 जालायलांबाय मोनालांबाय